मा नोंसोरलाय आथिमंगल जानो थांनानै साथामल' थांनो नागिरदों? आयै नंमारगौबो दे न' गामिनि सोरखौबा लोगो हमनोसै होमबा? हमनांगौथ' आरो सोरबा साथामजों थाङो नामा? ओमफ्राय थास' मोखाङालाय थास' मोखांखौबो लोगो हमनो हाया? जागोन दे आयै लोगो हमगोन। थां माबार लोगो हमहैथां। सोर थाङो सोर थाङा। जागोन दे आयै लोगो हमैनि र'। माबालै आयै जों आरो ओरैसो थांनो नागिरदोंमोन आथिमंगल जानो होननानै थांनो नागिराखैमोन ना बेनिखायनो रावखौबो लोगो हमाखैमोन। मोनाना बेफोरबायदि आथिमंगल जाहैयागोलागै थांनो मोना। जों आरो मोनथियाना आयै। थां सोर थाङो सोर थाङा लोगो हमहैथां। जागोन दे आयै। बिहामजोआबो मोनथिया होमबा आथिमंगल जाहैयागोलागै न'आव थांनो मोना होननानै? बिहामजो बिहामजो ओजों फैलाय। मायो आयै? बिहामजो न'आवलाय मालाथो थांनो नागिरदों? आंलाय गाबोननो थांनो सानदोंमोन आयै, नाथाय माथो आथिमंगल जायागोलागै न'आव थांनो मोनानो? मोनाथ' आरो। आयै दा बेनिखायनो सानथामनि उनाव थांसै, गाबोन थांथ'ला। आरो नोंसोर साथामजोंल' जानाय नङाना बिहामजो, गामिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लांफाबानो जाबाय। जागोन दे आयै। थांदों र' आबाया लोगो हमनो, दाबा सोर थाङो सोर थाङा। अबाव थांमारखो टुनटुलुआ? मा जागोन दा टुनटुलु टुनटुलु नोङो अबाव थांखो? नोंनि गोरलै फिसा मानैखौ आङो मा खालामनांगौ जाखो? बेसेराफोरा उखैदों गाइखेरबो जानो रोङाखै, मैयानिफ्रायनो गाइखेर मोनलोङाखै टुनटुलुनि फिसा टुनटुलु फिसाफोरा। बिबारि आब'आसो फन खालामदों माथो। हेलौ बिबारि आब'। गायदे आगै मा खौरां, मा खालामदों? खौराङा जोबोद गाज्रिलै बिबारि आब', जोबोद गाज्रि। मानो गायदे आगै? मानो माने आंनि अमा टुनटुलुआ गोमाना दङलै मैयानिफ्रायनो। दा गोरलै फिसा मानै दङ, दा बिसोर मानैया मा जागोन देनाय? गाइखेर दौदो गाइखेरखौनो मोजाङै लोंनो रोङा, आं जोबोद दुखु मोनबायलै। बोरै गोमानो मोनखो? मिथियालै बिबारियाबो बोरै गोमाखो, आं जेबोखौनो पात्ता मोनासै। फारसेथिंजाय आरो अम्बिकी होननायाबो गोमाना दङ। सोर अम्बिकी? जोंफोर गामिनिनोलै आब', गोमाना दङ बेसेरा। बिमा बिफाया नागिराखै नामा? गैया नागिराखै, मोजांसो मोनदों गोमानायखाय। मानोना आब' अम्बिकी होननायखौ फिसिनोसो लाबोदोंमोन। अली आब' आं जोबोद दुखुआव दङ, जोबोद टेनसनाव दङ दा। फारसेथिंजाय अम्बिकीया गोमाना दङ, फारसेथिंजाय टुनटुलुआ गोमाना दङ, फारसेथिंजाय आरो अमा फिसा मानैया। दे फैगोन खोनादे, बारा सिन्था खालामनाङा। गायदे आगै, आं नोंखौ मोस्रोमनि आथिमंगल जानायावसो लिंनो थाखाय फन खालामदोंमोन। मोस्रोम आगैया आथिमंगल जानो फैगोन नामा? माला फैगोन आब'? साननैनि उनाव फैगोन होनदों। आं दा मोनथिथ'आ र' आब' आं थाङाबाबो गाज्रि मोननाङा दे बिबारि आब', आं माने जोबोद टेनसनाव दङ। मोनथिगौ आं आगै, बारा दुखु खालामबाय थानाङा, फैगोन दे। मोनथिला आरो इसोर भगबानासो मिथिसिगौ आरो। दे गायदे आगै फैयालासिनो थानाङा दे। नायनि र' बिबारि आब', गाज्रि मोनथारनाङा आं थाङाबाबो। आं माने बांद्राय टेनसन जाबाथाय बरावबो थांनो गोसो जाया। थांनोलाय गोसो जादोंमोन, नाथाय आरो दा बिथिंजाय बेफोरबायदि। दे फैनो हायाबाबो आं गाज्रि मोना दे। मोननाङा आब'। दे मोना दे आगै। दे होमबा आब', आं एसे गाबनि र', गाबनो ओंखारसोदों। आयु गायदे आगै गाबनाङा। गाबनो ओंखारबाय थादों आं दाबो। दे होमबा दोनथ'नोसै। टुनटुलु अम्बिकी, नोंबो आंनि रखमनो अबाव थांखो? आरो आंनि फिसा टुनटुलु मानैया मा जागोन दा? मोजाङै गाइखेरखौनो जानो रोङा। जोंफोर सफैबाय। मोस्रोमा इसेबां गुफुर जाबाय? मेकआपजोंसो गुफुर जाखो ना मानसिया गुफुर जालांबाय? मेकआप लाबाथ' मोखाङाल'सो गुफुर जायो, दालाय माथो आखाइ आथिं गासिबो गुफुर जाजोब्बाय। आब' मा जाखो? माखौ सानबाय थाखो नोंहालाय? जेबो नङा दे, फै न' सिङाव जिरायफै गासिबो। आलासिफोरा बेखिनिल'बा? आब' बेखिनिल'। दे थां मोस्रोम, आलासिफोरखौ न' सिङाव लांदो, थां जिरायहैनो होदो। लाइमोन आब'आलाय आब'? दङ गासिबो दंजोबो, खामानि मावगासिनो बिसोरो। लाइमोन आब', लुदुमि आब', मादै, ओमफ्राय गायदेखौबो लिंहरदों आङो। दा फैगोन ना फैयाथाय?
गायदिनिया आरो अमायाबो गोमाना दङनो टुनटुलुआ बेनिखायनो सिन्था जासोदों बेसेरा गथ'आ दा फैगोनना फैया जाबाय दङ औलै आंबो खोनानानै बोरैबा मोनदों थां आलासिफोरखौ न'आव लांदो थां न' सिङाव गासैबो ओइ बेवाइफोर मेथाइ लाबोदों एसे लाबोआबाबो जायो उन्दैफोर जानाय नायनाय आंनि मेथाइ लाबोनायखौ बेवाइफोर दे जागोन दे उन्दैफोर मा गासैबो खुगा सिबाय थाखो नोंसोरलाय बाराखोनि बे मोसोम दाउखायालाय बोरै दाउब' जाखो आसुरितसो मा खुगा सिना नायबाय थाखो नोंसोरो मोस्रोमागै नोंलाय मोस्रोमागै नंमारगौना नंमारा नोङो एसेबां गुफुर बोरै जालांखो औलै न'लायमोन एसेबां गुफुर बोरै जालांमारखो बे न'लुदुमि आखाइ आथिं बेसेबा गुफुर जालांबाय माथो जोंनिस्रायबो बेसेबा गुफुर जाखाबाय ओइ मोस्रोम नोङो मा क्रिम लामारोलै आसल मथे एसेबां बोरै गुफुर जालांखो नोंलाय आंबो लागौमोनलै मा क्रिम लायो बुंलाय आंनि आथिं आखाइ बेसेबा गोसोम जालांबाय लाफाथियाबो आं बर' प्लासल'सो फोनो मोखाङाव मा बर' प्लास लाबा माथो गोसोमसो जायो होमबा नोंखौ बर' प्लास मानियाखैना आंखौ मानियो माखौबा मा क्रिम लायो खिन्थालाया आरो जा रोखोम गाजा बालनि गावगाया गुफुर जानो मोननायखाय लेबेल आरो जेबो लेबेल जायाखै आङो लाफाथियाबो आङो बर' प्लास लायो नालाय बेनिखायनो लायो होननानै बुंबाय नयसो बर' प्लास लागोन नोङो ओमफ्राय मोदोमालाय बोरै गुफुर जाखो नोंनिया आखाइ आथिं गासिबो मोदोमानो माथो गुफुर जालांजोब्बाय एसे खिन्थालांहाय आंबो गुफुर जानांगौ आङो ना आथिं आखायाव भेसलिन लायो बास बेनो नयसो बाराखैनि थगायसोयो बिद्दा होननाय मा कसम होननाय आयु बेखौनो कसम जालायनांगौ आरो आब' आं कसम जायालै गुफुर गोसोमनि बाथ्राखौ बाद हो आब' नोंनि हाबाखौलाय माला मोनजागोन आंनि हाबाखौलाय मानो नांगौसि आं हाबा जायाबो जानो हागौ मानोलै आब' हाबा जानांगौ नों हाबा जानांगौ होनबानो खि जागोन नामा आंनिसो गोसो माबा लाफाथि नोंबो एसेबां गोसा गोसा रायजायो आलासिफोरा खोनागोन खोनाथोंहाय बाले ओरैनोबाबो पसन जाथाव सेंग्रा सासेबो फैयाखै बोरैबा सालमाय ब्रेव बोरै मोखां गोजा रखर माबा आब' आलासिफोरा खोनाजोबगोनलै खोनाबा गाज्रि मोनगोन गावगाया खोब समायना दे खोब साफा गोथिखो नों सिथा नों जेबो मोनथिया बेफोरखौ फैबा फैनानै बेयाव लासिंसिंनो बे मोस्रोम गुन्दिबायदिया खान्था खिथु मोखाङा इसिबां गोसोम मानसिया बोरै इसिबां गुफुर जालांखो आं जोबोद रागासो थिर जोंलाय लांबायलै मा रायज्लायसोदों नोंसोरो लाफाथियानो मोस्रोमखौ सोंगासिनो मा क्रिम लानानै एसेबां गुफुर जाखो होननानै गावगायाबो लागौमोननो औहाय रखर नोंसा बिनानाव माथो खिन्थानानै थाङा मा क्रिम लानानै दे एसेबां गुफुर जाखो लाफाथियाबो बुंबाय माथो मोखाङाव बर' प्लास लानानै गुफुर जादों ओमफ्राय आखाइ आथिं बडिफोराव भेसलिन लानानै गुफुर जादों होननानै खिन्थानो गोसो गैयाबा गोसो गैया होनना बुंबानोथ' जायोना मा बेलाय थगायलायनांगौ बिबारे ओंखाम मोनबायना मोनाखैलै ओंखाम मोनबाय बालाय ओंखामखौनो बोथिसे थेब्रे जालांसै आं बालनि मोस्रोमाथ' गुफुर जानाय सिक्रेटखौ खिन्थाखालायानो ओंखाम बोथिसे थेब्रे जानानै थांसै आं न'आव थाबाय थाला आंगिसाला नोंबो साफायै थानाय सानफ्रोमबो दुगै ओमफ्राय जिनिरफोरखौ सानफ्रोमबो फुनाय होमबानियानो गुफुर जागोन नोङो क्रिमफोरखौ मोजाङै फोनबाय था सानफ्रोमबो मोस्रोमा गुफुर जानायनि सिक्रेट बाथ्रा दं आं मिथिगौ नङाबा दाउखाया दाउबो बोरै जानो हागौ बिदि नङालै आब' गावगाया सानफ्रोमबो दुगैयाबो जिनिरफोरखौबो मोजाङै हुआ दुगैबाबो आरो गिदिंथिंबाय थायो नोंलाय बिदियाव बोरै गुफुर जानो गावगायाबा बेसेबां साफा गोबोरखि मोखांखांनो दे लाफाथियाबो ओंखाम जानो होननाया नोङो फैदो ओंखाम मोनबाय दे होमबा ओंखामखौनो बुद्दांदां जाना थांसै आं बेदरजों ओमफ्राय बिबारि अमा बेदरखौ एसे सोना हरदे आंनो प्लास्टिकआव दायो आंहा हराव जाहैनांगौ माबा लासैसिनो आब'आ मोनजायैफोरखौनो पच'खौ नों जेबो मिथियासै थानो बे जागोन सोना हरफागोन दे आङो अब्लालाय बेदरखौ बुरजा होदे आंनो
इनि लासिंसिंनो बोरै बुंथारो? जागोन दे जागोन फै बुथुखौ आगै फै जाफै थौ आब' नोंसोर मागै मा नोंनि गुफुर जानायनि जाहोना मा मार ना सिक्रेट दंमारोलै मायबाफोर? औ दङ आब' दा दिनै खिन्थाथ'ला दे मानसिफोर दङना आङो दिनै थांनानै समफोर फैगोन न'आव अब्लालाय खिन्थागोन होनबा सिक्रेट दंमारो लाफाथा थिगखौनो सानमारदों दे लोगोफोर भिडिअखौ दिनैबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा दिनैबो आंहा बारा ओरै सम गैया आङो एकदम हाखु दाखुसो बानायदों दिनैबो मानो होनबा जोंहा दिनैनिफ्राय माने आलु बुरदों आरोना बुंबावनो खामानि गोसाथारलै बे साननैसोआ हाबायाबो दाखालिसो थांबाय ओमफ्राय आरो दा नै दिनै आलु बुरनो जालायबाय हाबानि भिडिअखौ मालाबा हगारगोन र' आङो नोंथांमोना जुदि गाज्रि मोना आं दा सम मोनाखै आरोना सम मोनबा हरगोन एडिट खालामनो सम मोनाखै आं दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे थेंक इउ